बुंनाया माने नोरैमोन आरो जोंखौ लिंहराखैबो आरो इदि आंखौथ' जेनेबा आं लामाखै जारैहाय फैबाय थानायाव ओमफ्राय जोङो इदिनो पिअनिबो मिटिं जाखायो नालाय सम सम पलाराव जोंनाव ओमफ्राय इदिनो आं सोंबाय आरो इखो आंसो सोंग्रोदो माने बहा थांदो आब' होननानै ओमफ्राय इदि होननायाव मिटिङाव थांदो इदि होनदो आरो इयो ओमफ्राय आंबो मा मिटिं होननाबो सोंफ्लाङाखै आरो एख' इदि ओमफ्राय जायखिजाया आङो मिटिङाव थांदो इदि होननानै होननायाव मिटिङाव फै इदि होनदो ओमफ्राय होमबा दे दा फैबाय दं इदि होनदो आङो ओमफ्राय इदि होननायाव आरो ओमफ्राय उनाव आङो दसे न'आव मोनहैबाथाय ओमफ्राय न'आव मोनहैबा सासे मानसि इसोरो थिनहरबाय आरो ओमफ्राय थिनहरनानै ओमफ्राय लोगो लोगो थांबाय लायनो ओमफ्राय आंबो मा मिटिं इफोरखौबो एख' सोंफ्लाङाखै आङो ओमफ्राय उनाव गाखोना फैनायाव बे मानसिफोरखौ नुफैजोब्बाय आरो आङो ओमफ्राय नुफैबाबो ओमफ्राय दा जेनेबा इदि उनथिलांफिननो हायाना जनानै थाबाय आंबो इसोरजोंनो इनो आरो ओमफ्राय इदि बिपिएफनि माला गानहोदों आरोना मालाखौ सोदो आरो ओमफ्राय आंबो सानबाय इदि लाबाबोलाय माथो जानोखै एख' नङा थेवबोथ' गोसोफोरा इदि नङाना इदि होननानै जों आरो आगोलनिफ्रायनो इयावनो थाखानाय ओमफ्राय थेवबो जोङो इउपिपिएलआवनोखा गोदोनिफ्रायनो ओमफ्राय थेवबो आरो इदि फटनो उथिना थांनो हायाना अपमान जानाय खालामनाय रखम मोनना लायोना ओमफ्राय जोंबो आरो थाबाय आरो आङो इदिनो जयेनथ' इदि जानो होननानैबो फैखायाखैमोन नुफैनानैसो मिथिजोब्बायना जायखिजाया मिटिं नालाय मिटिं फैदोंमोन आरो मिटिङाव जों जेरावबो थांखायो नालाय बेनो राखैबो 26 तारिखनि जायो जोंनि कक्लाबारि समस्तिनि आन्दारावनो रुपहि भिसिडिसिनि आन्दार हासरा गामियाव मैया मोनसे बिपिएफनि जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन बेहाय जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बेहाय बिपिएफनि मिटिं होननानै मिथियाखैमोन बेहाय भिअनि मिटिं होननासो मिथिदोंमोन बेहाय बे मिटिङाव बाहागो लानायावनो बिथांमोना बिपिएफनि मानसिफोरा जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरखौ बेहाय डाइरेक्टैनो गावसोरनि बिपिएफनि मालाखौ गानहोखानाय जादों आरो बे खौरांखौ मोननानै जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा जोंखौ लेंहरनानै दिनै बिथांमोना क्लारिफिकेसनखौ होफिनबाय आरो बेहाय खोनानो मोन्दोंमोन बे जयनिंनि हाबाफारियाव एक्स एमएलए थानेस्वर बसुमतारी बिथांखौ फैदोंमोन होननाय मिथिदों नाथाय मैयानि जिखिनि जयनिं इउपिपिएलनिफ्राय दि बिपिएफआव जयनिं जादों बे नंखाय मानो होनोब्ला जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमा आइजो बिथांमोना मिथियाखैमोन बिपिएफनि मिटिं नामा नाथाय बे मिथियैनि जाहोनावसो फैदोंमोन फैनायनि जर जबस्थ' माने जर जबस्थियानो जानाय जाबाय मानो होनोब्ला थारमाने बिथांमोनखौ डाइरेक्टै थारमाने फालिखौ गानहोखादों आरोखि बिथांमोनखौ थारमाने लाजि फोनांनाय रखम जागोन होननानै बिथांमोना एखेबारे बायथ'आव थारमाने फालिखौ गाननो गोनां जादों आरो बिथांमोना गानखांनायनि उनावनो आं सासे प्राइमारिनि सेक्रेटारि हिसाबै आंनावनो लोगो लोगो बिथांमोना खौरांखौ हरफिनदों खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो आं दहाय फुङाव आङो बेहाय बे हासरा गामियाव फैदों फैनानै बिथांमोनाबो नै दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैनो बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमा आइजो बिथांमोनाबो दिनै क्लारिफिकेसनखौ होफैनाय जाबाय आरोखि जयनिं जानाया एखे नंखाय आरो बेयो जोंनिनो गुबै एखेबारे इउपिपिएलनि सोद्रोमा खाथार दा आंनि बुंनो गोनांखिनिया बेखिनियानोसै